खुलुमबाय दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर आहम बोराइ बाथौ जे स्कुल इंलिश मीडियम स्कुल बे इंलिश मीडियम स्कुलाव दिनै जे गोबाव सम लकडाउन जानायनि उनाव बे स्कुलफोरा खुलिबाय बे स्कुलफोर खुलिनायनि गेजेराव माबायदि बिथिङै बा माबायदि बिथांमोना स्कुलखौ दा खुलिफिनखो बबे बिनि सायाव जों दिन्थिफुंगोन बे सिमेन्सापुरि ओनसोलनि सासे गंसे मुंदांखा होननांगोन जिहेतु बर'नि थानसालि बाथौ थानसालिजों लोगोसे बेयाव फरायसालिबो दङ 10 थाखोसिम फरायसालिबो दङ आहम बोराइ बाथौ इंलिश मीडियम स्कुल बे बाथौ थानसालिनि सिङाव थानाय आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि जिहेतु नुथाय एबा बे स्कुलनि जे आदर्श बे समायनामोन माखासे सिनारिफोरखौबो जों बे नैबे केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंलांनो नाजागोन आंजों लोगोआव दङ केमेरामेन मुस्रि मदाराम बसुमतारी बिथां आरो माबायदि बिथोनजों दिनै स्कुलखौ खुलिदों एबा सलायबाय थादों दैदेनबाय थादों बिनि सायाव जोङो बिथांमोननि जिहेतु दैदेनगिरि बिथांमोननि फोरोंगिरि आरो गासैनिफ्रायबो जोङो मिथिना लागोन आं दसे सम बे थानसालिनि सिङाव थानाय आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि जिहेतु सिनारिफोरखौ केमेरामेन मुस्रि मदाराम बसुमतारीखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बेयो जोबोरैनो समायना जोंनि सिमोनहाल ओनसोलनि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय बाथौ थानसालिजों लोगोसे आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुल बेयाव मोजाङै जोबोरैनो बे स्कुलाव गथ' एबा फरायसाफ्रा मोजां जिहेतु उथ्रिसार जालांनो हादों आरो बेयाव फरायनाय गासैबो स्टुडेन्टफ्रा थारैनो बाख्नायथाव आरो बिनि दैदेनगिरि स्टाफ जिहेतु फोरोंगिरि स्टाफफ्राबो साफ्रोमबो बुजिनो हानाय एबा गियानि गोजा बिनि थाखायनो जोङो बिथांमोननि जिहेतु नैबे आहम बोराइ बाथौ इंलिश स्कुलाव जोङो बिथांमोननि जिहेतु आदर्श समायना थासारिखौ लानानै बिथांमोननि फोरोंनाय आरो बेयाव जोंनि बर'नि गुदि धोरोम मोनसे बाथौ धोरोमारि थानसालि दङ बे थानसालियाबो थारैनो नायनो समायना आरो महर गोनां जिहेतु जोंनि ओनसोलाव बेबायदि थानसालि गैयाबो होननांगोन आरो बेनो जोंनिख्रुइ बाख्नायथाव आरो समायनासिन मोनसे थानसालि थिग बेयाव गोबां फरायसाफ्रा मोजां गियान लानानै आरो मोजां मेट्रिक आनजादफोरखौ उथ्रिसारनो हादों आरो उथ्रिसारनायखौ जों नुबोबाय थादों बिनिखायनो बिथांमोननि जिहेतु गोबाव सम लकडाउननि जाहोनाव 6 दान बन्द जाना थानायनि उनाव बिथांमोना दा स्कुलखौ खुलिफिनबाय आरो माबायदि थासारियाव माबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामदों बिथांमोननि फरायसालिनि मोनफ्रोमबो खथायाव हाबनानै जोङो बिथांमोननि जिहेतु दा क्लासखौ लाबाय थानाय समाव जोङो नुनो मोनगोन आरो दिन्थिफुंनो नाजादों दा गिबियाव जोङो हाबनि 10 थाखोनि फरायसाफोरनिफ्राय जों मिथिना लानि बिसोरो दिनै बिथांमोनखौ माबायदि अबस्थायाव एबा माबायदि बिथोन लानानै बे फरायसालिखौ दैदेनफिननाय जाखो बा खुलिफिननाय जाखो नोङो बेसे थाखोआव फरायो आं क्लास 10आव फरायो नोंसिनि जिहेतु फरायसालिया माब्लानिफ्राय खुलिफिनखो जोंना फरायसालिया साननै जाबाय खुलिनाया माबायदि खावलायदों दे सारमोना माबायदि माबाखौ लानानै जे बोरै फैनो होदों आरो माबायदि क्लासखौ दैदेनबाय थादों क्लासाव जोंखौथ' माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ माने स्कुल खुलिनि सिगांनो साननैसो सिगाङावनो खोथाहरखादोंमोन माने जेरै मास्कआ कम्पालसारिखा नालाय मास्कखौ लाबोनो खोथादों ओमफ्राय सेनिटाइजार ओमफ्राय बिदिनो क्लासाव ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामना था होननानै खोथानाय जादोंमोन आरो स्कुल खुलिनायनि सिगांनो बेफोरखौ गोबाव सम 6 दान बन्द जानायनि उनाव दिनै क्लास लाफिननो मोननानै माबायदि मोनदों बिराद दिन स्कुलाथ' बन्द जादोंमोन नालाय जोंना माखासे माने मास्टारफोराबो फोरोंनो मोनदिया ओमफ्राय जोंबो सोलोंनो मोनदिया बिराद दिन जाबाय ओंखायनो दा खुलिफिनबाय नालाय मोजां मोनदों आरो दा सोलोंफिननो मोनदों जोङो ओमफ्राय दा सानो जे आवगोलनि जे थालांबोदोंमोन एसेखिनि सिलेबासखौ दा थाबैनो रिकभार खालामफिननो हायो होननानै दा मोजां सानो आरो जों आरो बे बन्द समाव अनलाइन क्लास लादोंमोन नामा नोंसिनिया अनलाइन क्लास लादोंमोन बे अनलाइन क्लासाव नोंसोर माबायदि गोजोननाय लानो हादों मोजाङै सोलिलांदोंना अनलाइन क्लासा सोलिनाया एसे मोजाङानोमोन अनलाइन क्लासाबो आरो बिनि गेजेराव माबाफोर हाबाफारि लाबावदोंमोन आयदाफोरथ' लानाय जायाखै बिदिनो माने अनलाइन क्लासखौल' जास्ट ओरैनो फोरोंदोंमोन आरो अनलाइन क्लासाव गोजोननाय थाबाय दायो जोङो दिन्थिफुंबाय जिहेतु आहम बोराइ बाथौ
इंलिश स्कुलनि जिहेतु दैदेननाया मोजाङैनो दैदेनदों थारैनो जोंनि केमेरानि गेजेरजों जों दिन्थिफुंदों जे बिथांमोननि फरायसालियाव दायो ससियेल डिस्टेन्स आरो खुगायाव कम्पालसरि मास्क आरो सेनिटाइजार बेबायदि बायदि बायदि जिहेतु सरकारनि नियम बायदि COVID-19खौ बोरै जोङो फेजेननो हागोन बिनि आदर्शखौ लानानै बा बिनि थोंजों नोजोरखौ लानानै निस्सय बिथांमोना बेबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामनानै फरायसालिखौ सलायफिनदों जोबोद गोजोननाय बाथ्रा दा जोङो बिथांमोननि क्लासरुम हाबैनि सिगां सिगां माखासे पिकचारबो होना दोननाय दं नैबे पिकचारखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय आरो बेफोरबायदि बिथांमोना नियम नितिखौ फालिबोबाय थादों निस्सय बेयाव नुनानै रायजोफोरा मिथिखागोन जे बिथांमोना क्लासखौ दैदेननायाव गोबां डिसिप्लिन मेनटेन खालामनानै आरो खस्थ' खालामनानै बे आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुलखौ जाहाथे मोजाङाव लाबोनो थाखाय बा स्टुडेन्टफोरनि मोजांनि थाखाय बिथांमोना थारैनो जोबोर नाजादों दा नैबे 9 थाखो बे 9 थाखोनि रुमाव जों हाबफैलायबाय दा बे समाव बिथांमोना माबायदि दैदेनदों आरो बबे ससियेल डिस्टेन्स मानिनानै सोलिदोंना सोलियाखै बिनि सायाव जोङो जोंनि भिडिअनि गेजेरजों मुस्रि मदाराम बसुमतारीखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय थारैनो ससियेल डिस्टेन्सआ सोलिदों आरो निस्सय बिथांमोना गोबाव सम स्कुल बन्द जानायनि उनाव दा क्लास लाफैनानै माबायदि मोनदों सासेसो फरायसानिफ्राय जों मिथिना लागोन मा मुं नोंना जुहि दैमारि जुरि दैमारि बेसे क्लासाव फरायो क्लास 9आव गोबाव सम नोंसिना स्कुल बन्द जानानै थादोंमोन बे बन्द जाखांनायनि उनाव खुलिनायाव फैनो थाखाय माबायदि मोनदों नोंसोरो मोजां मोनदों मानोना मास्टार लोगोफोरखौबो लोगो मोनफिनदो मास्टारफोरनि फोरोंनायखौबो मोनफिनदो दा नोंसोरखौ मा नियम खालामनानै बे स्कुलाव हाबनो दा खावलायदों सेनिटाइजार लाबोनानै मास्क गानबोनानै ससियेल डिस्टेन्स मानिनानै थानो होदो दा नोंसोरो बे ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिदों आरो ना लकडाउन समाव सारमोना नोंसोरखौ अनलाइन क्लास होदोंमोन औ होदोंमोन बेयाव नोंसोरो अनलाइन क्लास लानानै माबायदि रोंनाय मोनलाय मोजाङैनो रोंदों मानोना सारमोना माने क्लासाव जे बिदि फोरोंनाय बायदिनो फोरोंदों इन्सारभेसनखौ होदो फरायना लानो थारैनो आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुला जिहेतु नियम नितिखौ लानानै नियम बायदियै सोलिबोनानै दिनै बिथांमोननि जिहेतु स्कुला दिनै खुलिफिनबाय थारैनो जोङो जोंनि भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफ्राबो मिथिनानै मोनखाबाय थारैनो निस्सय बिथांमोननि फोरोंगिरिफोरनि हुसियार एबा बिथांमोननि डिसिप्लिनखौ लानानै सोलिनाया प्रयोजन होननानै बिथांमोना गासैबो स्टुडेन्टफोरखौ सिगांनिफ्रायनो बार खावलायखादोंमोन जोङो मिथिनानै मोनबाय दायो जोङो बिथांमोननि जिहेतु गाहाय गोरायुं प्रिन्सिपाल बिनि सायाव बिथांनिफ्रायबो जों मिथिना लागोन दे बिथाङा दिनै स्कुल खुलिफिननायनि सिगांनिफ्राय 6 दान बन्द जाखांनायनि उनाव बिथाङा जिहेतु गथ'फोरखौ फैगौ 2021 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाफुंहोनो थाखाय सिगांनि थांखांनाय बायदि उथ्रिसार जाफुंहोनो थाखाय मा हाबाफारि आखायाव लादों बिनि सायाव जोङो एसे मिन्थिना लानि गोजोन्थों सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर जिहेतु आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुल जिहेतु 6 दान गोबाव सम बन्द जानायनि उनाव खुलिफिनबाय नोंथांमोना माबायदि प्रसेसजों दा फरायसालिखौ खुलिदों बिनि सायाव मा बुङो नोंथां गिबियावनो दिनै बेयाव जोंनि फरायसालियाव सफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि लोगोसे बड'लेण्ड खौरां आरो प्राइम 24 हेडलाइनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय दा थारैनो नंगौ जिहेतु मार्चनि 16 तारिखनिफ्राय बे बुहुमावनो COVID-19 बे कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव फरायसालिफोरा बन्द जाना दंमोन थिग बे रोखोमनि जोंनि बे फरायसालियाबो जोङो गभर्नमेन्टनि अर्डार बायदि जों बन्द होनो गोनां जादोंमोन दा दिनै फैयै गभर्नमेन्टनि अर्डार बायदियै क्लास 9 आरो 10 खौ खुलिनो थाखाय मोनसे पारमिसन होबाय बे पारमिसननि माखासे गाइडलाइन दङ बे गाइडलाइन मथे जोङो फालिबाय जेरै फरायसालिफोरखौ सेनिटाइज खालामनाय बे सेनिटाइजखौ जोङो सप्तासे आगोलावनो खालामनाय जाहैबाय लोगोसे फोरोंगिरिफोरनि टिचार्सफोरनि जितुनि कर'ना टेस्ट बे टेस्टखौबो जों खालामलानो जाहैबाय मथा मथि इसोरनि अननायाव गासैनोबो नेगेटिभ रिजाल्टआनो फैदो
दा बेबायदिनो जोङो जिहेतु गभर्नमेन्टनि जों अर्डार मोननाय लोगो लोगो जोङो सप्तासे आवगोलावनो जों माखासे स्ट्रेटेजि माने प्लानिंखौ खालामबाय आरोखि जोङो जे डिसटेन्स मेनटेन खालामनानै ससियेल डिसटेन्स थिग बेबायदिनो मास्क गानना गथ'फोरनो बा फोरोंगिरिफोरा मास्क गानना फैनाय लोगोसे क्लासावबो जाहाथे डिसटेन्स मेनटेन खालामनाय टिचारफोराबो मास्क गाननानै ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामनाय आरो साफ्रोमबो फरायसुलिफोरखौ जोङो फिसा बथल सेनिटाइजार लाबोनो थाखाय होदो साबजेक्ट पिरियड मोनसेनि उन जोङो हेन्ड सेनिटाइज खालामनो थाखाय जों बेखौ जोङो खालामनो होदो बेबायदिनो जोङो गोबाव सम जिहेतु 6 दान जों जिहेतु बे बन्द'खौ जिहेतु जोङो बे बन्द'नि गेजेरावबो माखासे जों ओरैबायदि जों मोनसे माने अनलाइन क्लासखौ जों होबाय थानाय जादोंमोन LKG निफ्रायनो क्लास 10 सिम आरो जों क्लास 10खौ जों स्पेसियेलि माखासे क्लास खालामनाय जादोंमोन दाबथामसो जायगायाव जोङो बिसोरनो जोङो ग्रुप बानायनानै मेथ्स साइन्स जायफोर साबजेक्टआ जाहाथे फिजिकेलि जों फोरोंनाय जायाबा गथ'फ्रा माने बेखौ सोलोंनो उसुबिदा जायो बेफोर साबजेक्टखौ जों होबाय थानाय जादोंमोन आरोखि थिग बेबायदि 2020 बा 2020 सोलिबाय थानाय जिनियाथ' थांखाबाय दा 2021 मायथाइयाव जिहेतु फैबाय थानाय मेट्रिक आनजाद दा बे आनजादाव दा जे बन्द'नि थाखाय उसुबिदानि थाखाय जिहेतु मोजाङै क्लास खालामनो हायाखै बै फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव माबाफोर उसुबिदा फैगोन नामा सानो नामा उसुबिदाथ' बिदि फैनाङा मानो होनबा जोङो इतिमध्य क्लासआ 6 दान बन्द'बाबो जों अनलाइन क्लास खालामबाय थादोंमोन जों हम एसाइनमेन्ट हरनाय जादों गेजेर गेजेर जोङो बेखौ बहिफोरखौ जोङो बिना लानाय जादों ओमफ्राय चेक खालाम जों हरफिनो हमवर्क हरो जों क्लास 10ल' नङा क्लास 9ल' नङा जों LKG निफ्रायनो क्लास 10 सिम जों बेखौ कम्पालसरि खालामदोंमोन आरोखि आरो किसुमान माने जोङो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजोंबो जोङो जिअ' मिट एपनि गेजेरजों किसुमान क्लासखौ जोङो खालामनाय जादोंमोन गेजेर गेजेरनो थिग बेबायदिनो बे 10 थाखोनि क्लासआ जिहेतु जोंहा कन्टिनिउ बायदियानो जाना दङ बे हिसाबै जोंहा बे 2021 मायथाइयाव जिथु SSLC आनजाद जेबो उसुबिदा जानाय बायदि मोनदों मानो होनोबा सिलेबासाबो जिहेतु 70% 30% रिडिउस जाबाय हिसाबै जों सिलेबासा दानि सोलिबाय थानाय बे समाव सिलेबासा 90% जोबना दङ आरोखि हिसाबै जों जिहेतु फरायसुलि जिथुनिखि बे देग्लायनि जिथु बेटच क्लास 10 नि बेटच बे बेटचनि गथ'फ्राबो एसे मोजां हिसाबै जों एसे मोजां फिथाइखौनो जों हास्थायदों आरोखि दा जिथु क्लास खालामबाय दं बबे क्लासखौ दा गिबियाव क्लास खालामनो गिबियाव जोङो दा क्लास 9 आरो 10खौ जों खालामग्रोबाय समदो खाबजानानै जाहाथे जों क्लास बेलेग गुबुन क्लासफोरखौबो सानसे साननैसो जों लाफानायनि मोनसे माबाखौ जों रुटिनखौ बानायदो बे सप्तायाव जानाय नंला फैगौ सप्तानिफ्राय जोङो क्लास 8, 7 बिसोरखौ लाफानाय मोनसे माबा रुटिनखौ बानायनानै लादो आरोखि आरो नोंहा दिनैनि बे COVID-19नि जे साग्लोबनायनि गेजेरजों नोंथांनि स्कुलखौ माबायदि दैदेनलांनो सानो आरो रायजो राजानि सिगाङाव मा फोरमायो नोंनि जे स्टुडेन्ट जिहेतु बे COVID-19 जोंनि बे सिभिल साख्रि बा सानजेरिल' नंला गथे बुहुमावनो जिहेतु बे मोनसे खैफोद आरो बहुद गोहोम खोख्लैदो बेयाव इक'नमिकेलि फाइनेन्सियेलि ससियेलि बा इडुकेसन सेक्टराव बांसिन माने खहा जादों आरोखि जायनि जाहोनाव बे अनलाइन क्लासाबो थोजासे जायाखै आरो अनलाइन क्लासाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङ जिहेतु अनलाइन क्लास जिहेतु जों मिथिगौ जे मोनसे जिहेतु बे मबाइला माखासे डिमेरिट्सआ बांसिन आरोखि आजिखालि दानि लाइमोन बा दानि उथिफुनाय फरायसुलिनि बे जुदि गार्जेनफोरा बा अभिभाबक बा बिमा बिफाफोरा जुदि फरायसुलिफोरा थाफाना जुदि सम होनो हायाबा बा बांसिनानो गाज्रि मोनसे लामायाव थांनो नागिरो बे थासारिखौ नोजोर बोनानै जों बे अनलाइन क्लासखौ इतिमध्य जोङो बहुद माने किसुमान कन्ट्रल खालामनानैसो किसुमान माने टाइमदो आरो सिचुवेसनखौ लानानै जों अनलाइन क्लासखौ दा
दाबो होबाय थाबाय आरोखि सिगांनियाव जोङो रेगुलार जों कन्टिनिउ खालामदोंमोन दा खिन्थु एसे गेप खालामनानै जों गार्जेनफोरनि माखासे माबादोंसो जोङो अनलाइनखौ जगाजग खालामदों आरोखि हिसाबै जिथुनाखि खहा सोलोंथाइनि खहाथ' जथेस्थ' खहा जादों मानो होनोबा दा गथ'फोरखौ पिकआप खालामनानै जिथुनाखि मोनसे स्पन्टेनियास जिथु थासारिजों थांबाय थादोंमोन बे थासारिया माने गेजेराव ब्रेकआप जाबाय आरोखि जिहेतु अनलाइननि फिडबेकफोराबोथ' एसेबां जों मोजां फिडबेकखौ मोनाखै गतिके जितु अनलाइननि जितु जों अनलाइन क्लासजों जों 100% साक्सेस होनना जों बुंनो हाया किसु खेथ्रआव जोङो माबानो हादों जों खिन्थु फिडबेकआ जोंनि थाखाय जों मोजां रोखोम फिडबेक मोनाखै आरो दा बे खम समावनो नोंथांमोना बे मोजां फिथाइ मोननो थाखाय माबाफोर प्रसेसफोर लादों नामा नोंसोर इतिमध्य आं जिहेतु बेखौ बे कभिड-19नि जिथुनाखि सिगाङावनो जिहेतु बे जि समाव माने कभिड-19नि कर'ना भाइरासनि जिथुनि साग्लोबनाया बेरखाङाखैमोन बे समावनो जोङो मोनसे प्लानिं लाखानाय जादोंमोन कि जों जानुवारि मान्थआ जिहेतु मोजां मोनसे नेचारेल बे समाव बोथोराबो मिथिंगायाबो मोनसे गथ'फोरनो फरायनायाव मोनसे माने मेन्टेलि प्रिपेयार खालामनोबो सुबिदायै गतिके जों जानुवारियाव आवगायनि बायदि जों बोसोरफ्रोमबो जिहेतु जानुवारि मान्थआव जों स्पर्ट्स फाथिनाय जायोमोन बे स्पर्ट्स फाथिनो थाखाय जोङो मार्च पास्ट बा किसुमान कालचारेल डेमनस्ट्रेसन बेफोरखौ जोङो माजों रिहार्सेल होनाय जायोमोन मथा मथि 1 दाना माने जोंना नस्थ' जायोमोन आरोखि खिन्थु देग्लाय जोङो ओरैबायदि खालामबाय माने जोङो बे जानुवारि जिथु दान बे दानखौ जों पुरा माने रेगुलार क्लास फेब्रुवारि मान्थआ रेगुलार क्लास आरो मार्चनि 15सिम रेगुलार क्लास खालामनो थाखाय किसुमान चेप्टारफोरा बा किसुमान टपिकफोरा आवगायना दंखायोमोन बेनिखायनो जों बे लकडाउन बा बे फरायसालि बन्द जानायाव एसेबां गोहोम खोख्लैनाय नङा बायदि मोनदों आरो जोङो नांगौ जायोबा बे सानडेखौबो जों माने इउटिलाइज देवबारखौबो जों क्लास खालामनाय मोनसे जों लादो थांखि लादो आरो नांगौ जायोबा जों स्पेसियलिबो न' थांनानै बा गथ'फोर एक्सट्रा क्लास होदेरबावनानैबो जों गथ'फोरखौ पिकआप खालामनो मोनसे थांखि लादो आरो रिजाल्टखौ जोङो देग्लाय मोजां खालामनायनि मोनसे जोङो स्ट्रेटेजि जों बानायना लादो बे मथे जों बेखौ रुटिन मथे जों फालिलांगोन आरोखि